एभ्रिवान नोंथांमोननिसिम बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनैनि दिना जोबोर मोजां सान, मानो होनना बुङोबा जोंहा दिनै UPPLनि काजलगाव मोनसे बिराद गिदिर सुबुं गौमा दङ। बे सुबुं गौमायाव नोंथांमोनखौ गासैखौबो फैनो थाखाय खावलायहरबाय। फैनो थाखाय माने आं ओरैबायदिसो खावलायहरनो लुगैदों दा बेरेफुंजानि नोंथांमोना जाय बिथांमोना बाइक सालायगोन, गारि सालायगोन, कारफोर सालायगोन, प्लिज अननानै नोंथांमोना जोबोद थाल लानानै सालायलां। मानो होनना बुङोबा दाख्लैनिफ्रायनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गोबां सुबुंफोरा बुंगासिनो दङ, माने माला जागोन ओरैबायदि सोंगासिनो दं आरो आंबो थांगोन ओरैबायदि गोबां रोखोमनि बायदिसिना गस्ला बानायना लादों बिथांमोना, बायदिसिना माने बेहाय गानलांनो थाखाय ओरैबायदि रेडि जानानै दङ आरो। मानो होनना बुङोबा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि मानसि जाखागोन। थांनाय बोसोर 2015 जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव टटेल 7टा समस्तियाव BTC इलेक्सन थांनाय बोसोरनि माने सिगांनि 2015नि BTC इलेक्सनाव चिरां डिस्ट्रिक्टआव 7टा समस्तियाव मोनसेल' समस्ति देरहानो हादों BPF हानजाया, बेनो जाबाय खाम्फा बरगयारियाल' देरहानो हादों। टटेलि 6थायानो जेनजोबदों आरो BPFनि माबाया केन्डिडेटफोरा। बेखायनो देग्लाय 0 जागोन आरो, मोनसेल' देरहाखादों। 7थायावबो 7टा देग्लाय UPPLआ देरहाजोबगोन रायजोफोर। बेखायनो ओरैबायदि गोसो गुदुं जागोन आरो जोंनि माबायाव BTCनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव, BTRनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो हाइस्ट 0 जागोन बायदि मोनदों आङो। नायलांदो दिनै मानसिया बेसेबां जायो, फुरा बे चिरांनि फोथारा दिनै एकदम गावस्राजोबगोन बायदि आं मोनदों आरो। मानो होनना बुङोबा आङो ओरै माखासे भिडिअ खालामनाय समाव जायगाफोराव थाङो आं गोबां जायगायाव। बे थांनाय समाव माने ओरैबायदि माने मानसिफ्रा बुङो आरोना, मा होनो आंबो थांगोन एकदम थांथारनांगौ, माला जागोन सोङो। ओमफ्राय बबेहाय जागोन, खालि बेल' आरो कमेन्टफ्राव वाट्सापावनो होन, फेसबुकावनो होन आरो इउटुबावनो होन, कमेन्टआ बे सिस्टेमनिल'। बेखायनो नोंथांमोना मोजाङै फैनाय समाव जाहाथे गारिया मोजाङै मोजां सालायो, आं बेखौनो खावलायहरो। आरो इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबो जोंनि प्रग्रामा मोजाङैनो मोजां जाफुंगोन होननानै। बाय बाय लोगोफोर।